हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउज आपडेट लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना जाबाव, मानोना जोंनि चेनेला 20K सिम सौहैथारसिगोन। गिबियावनो दङ UPSC आनजादनि फिथाइखौ मैया फोसावबाय। प्रदीप सिंहआ सेथि मासि आवग्रिनो हादों। मैया फोसावबाय 2019 मायथाइनि UPSC आनजादनि फिथाइ आरो 2019 मायथाइनि जुन दानाव खुंजादोंमोन इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशन बा UPSC आनजाद। बे आनजादाव सेथि मासि आवग्रिनो हादों हारियाना रायजो सनेपात जिल्लानि प्रदीप सिंहआ। एरैहाय बे आनजादाव आसामनिफ्राय गासै 7 आनजाद होगिरिफ्रा उथ्रिसारनो हायो। बेनि गेजेराव आसामनि बारग' डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस DGP कुलधर शइकियानि फिसाज्ला आरायनक शइकियाया 59थि मासि आवग्रिनो हायो। बेनि अनगायैबो सिजेल आगरवाला 112थि आरो निवेदिता दत्तआ 679थि आरो तपन डेकाया 766थि आरो किशोर सत्रधरा 784थि आरो बिथाङा क'क्राझारनि किशोर सत्रधरा। नैबे सावगारि नुनायानो जाबाय गिबिया। बेनि उनाव दङ नैथियाव द आनबिटेबल तामुलपुरियान वेरेट्स सुंद' सावथुन ससियेल मिडियायाव गोबाङैनो भाइरेल जागासिनो दङ। बे बिटिआरनिनो कर'ना भाइरासनि COVID-19 लकडाउननि गेजेरावनो 10 मिनिटनि मोनसे सुंद' सावथुन, जाय सावथुना आथिखालाव गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जाबोदों। बे सावथुना खोला भारतनि नङा आरो नङा बियो इंलिश सावथुननि एक्शन। बे सावथुनाव फाव खालामबोदों आथिखालनि जाखांफुनाय बाक्सा जिल्लानि तामुलपुर ओनसोलनि लाइमोनफोरा। जाय सावथुननि मुङानो जादों द आनबिटेबल तामुलपुरियान वेरियर्स। बे सावथुनखौ लिरदों सोनाम सांकी दास आरो डाइरेक्टर आरो एडिटिं खालामदों सानसोरां खाख्लारि बिथाङा। बे सावथुना 10 मिनिट 24 सेकेन्ड सावथुननि। आथिखालाव बे सावथुना ससियेल मिडियायाव फेसबुकावनो गोबां भाइरेल जादों, इउटुबाव खम। फेसबुकाव ओरैबायदि भाइरेल जादों नोंथांमोना जुदि एसामिस निउस नायो नुनो मोनगोन। प्रतिदिन टाइम बायदि बायदि एसामिस निउसफोराव नुनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ ससे नायना लाग्रोदो। थामथियाव दङ पलाकबारिनि ब्रिटेनिया दारिमिनाव 123 खामानि मावग्राफोरनियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। अब्लाबो बिथांमोननि दारिमिनाव दासिमबो जेबो राहा खालामनाय जायाखै कर'नानि बागै, मानोना सासेल' सुबुंनाव कर'ना पजिटिभ मोनदोंमोन। बेनि उनाव जेबो राहा लायैलाय सप्तासेयाव 123 कर'ना पजिटिभ मोननाय जादों। जुदि जोङो ब्रिटेनिया दारिमिन होननानै बुङोब्ला जेरै मेरिगल्ड, हरलिक्स बायदि बायदिफोरबो थायो आरो आमुलफोर थायो। थ' जानोनो गिलायलांदों, मानोना जुदि जेबो दारिमिनावनो जादों 123नियाव बेबो। ब्रैथियाव दङ सरथेबारियाव जाहिदुल काजी मुंनि सासे सुबुङा लाकी शर्मा मुंनि नंखाय मुं लानानै सासे सिख्लाखौ लाना थाङोना दोनखारलाङो होननानै बुङो। आरो मोनसेया 1 दान लाना थांनानै 1 दान गंसे न'आव ताला मारिना दोनदोंमोन, नाथाय बेखौ दा सरथेबारि पुलिसा हमनो हाबाय। बाथियाव दङ मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन। बे भिडिअआव आं बुंदोंमोन मा भिभ'आ IPLआव स्पन्सारशिप गाहाय हिसाबै थागोन, नाथाय दा भिभ'आ IPL स्पन्सारशिपनिफ्राय ओंखारनांगौ जाबाय, मानोना गोबां भारतारिफोरखौ नेवसिगारदोंमोन गोबां सुबुङा। दथियाव दङ जयपाल ब्रह्मआ क'क्राझार जिल्लानि DEO माने डाइरेक्टर अफ इकुवेल इमप्लयमेन्ट अपरचुनिटि बिबान रुजुनबाय। चिरां जिल्लानि फरायसालि नायगिदिंग्रा IS बिबान रुजुननानै चिरां जिल्लायाव सोलोंथाइ बिफानाव मैखोमै बिहोमा जगायबोनाय जयपाल ब्रह्मआ क'क्राझार जिल्लानि DEO बिबान रुजुनबाय। गोदानै क'क्राझार जिल्लानि DEO आरो DMC बिबान रुजुननाय जयपाल ब्रह्मखौ क'क्राझार जिल्लायाव सोलोंथाइनि दाहार गुस्लायनाय फैगोन होननानै ओनसोलनि फोरोंगिरि गौतम आरो सांग्रां नोगोरारिफ्रा आसा खालामदों आरो गोजोनै बरायदों। नैबे बिथाङानो। स्निथियाव दङ चिराङाव कर'ना भाइरासजों गिबि सासेनि जिउ खहा। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं थुक्राझारनि थागिबि प्रमद नार्जारिया कर'ना भाइरासजों गाग्लोबजानानै थांनाय समबारखालि बरपेटा मेडिकेल कलेजाव जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङानो चिरां जिल्लानि गिबि कर'ना भाइरासजों सन्देरजानाय सुबुंमोन। लोगोसे बिथाङा सुगार बेरामबो दंमोन बिथांनियाव। आरो मख'नो गोनांदि बिथांखौ थांनाय 3 आगस्टआव काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालिनिफ्राय बरपेटा मेडिकेल कलेजाव थिसननाय जादोंमोन आरो बे सानावनो बेलासे
5 रिंगा 30 मिनिट रिंगायाव जोबथाहांबोयो नैबे सुबुङानो सावगारि नुनाया। दाइनथियाव दङ त्रिपुरानि सीएम बिप्लब कुमार देबा आइसोलेसन खालामदों। नखरनि सानै सोद्रोमाखौ समबारखालि COVID-19 मोननायनि उनाव त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बिप्लब कुमार देबआ गावखौ आइसोलेसन खालामनानै लाखिदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गावनि नखरनि सानै सोद्रोमाखौ पजिटिभ मोननाय जादों आरो गुबुन माखासेखौ नेगेटिभ मोननाय जादों। दासिम गावनि टेस्ट रिपर्टखौ मोनथ'नाय जायाखै होनना बिथाङा फोरमायदों। आरो जुदि जोङो त्रिपुरानि कर'ना आपडेट्सखौ नायोब्ला एक्टिभ केसेस दङ 17,000 बा 1,700 आरो हामफिनबाय 4,400 आरो थैनाया सा 27 त्रिपुरायाव सा 27सिम थैबाय। नैबे सावगारि नुनायानो। गुथियाव दङ आफ्टार कर्नाटका माने कर्नाटकनि सीएम बीएस येदियुराप्पानि उनाव दिनै आगुनि कर्नाटकनि चिफ मिनिस्टार सिद्धारामैयानि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। नैबे सावगारि नुनायानो। जिथियाव दङ इउनियन मिनिस्टार फर पेट्रलियाम नेचारेल गेस एन्ड स्टिल धर्मेन्द्र प्रधानखौ मंगलबारै कर'ना पजिटिभ मोननाय जादों। नैबे सुबुङानो। जिथियाव दङ अरुणाचलाव मैया 60 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों। दासिम अरुणाचल दं 1,705 जन टटेल केसेसआ। आरो जिथियाव दङ 809 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों मणिपुराव। आरो 12आव दङ मेघालयआव मैया 66 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आरो 13आव दङ सिक्किमाव मैया 95 फ्रेश कर'ना पजिटिभ मोननाय जादों। टटेल दङ 783 सिक्किमाव। आरो मैया गासै आसामाव 2,886 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों। आरो बेनिनो मादाव कामरुप मेट्र'आव 550, कामरुप रुरेलाव 293, नगावआव 213, डिब्रुगड़आव 201 आरो मैया गासै 6 जन थैदों। लेट प्रणब शइकिया थैदों 43 बोसोर बैसोनि। लेट सेदन सरकार 22 बोसोर बैसोनि। लेट आराती लेम्बु 60 बोसोर बैसोनि तिनिसुकियानिफ्राय। लेट मानिक सरकार 42 बोसोर बैसोनि आरो लेट भवन लेक्सन 42 बोसोरनि डिब्रुगड़निफ्राय आरो लेट साजल आचार्य 63 बोसोर बैसोनि। आरो मैया हगारनानै जादों 993। आरो जुदि जों मैयासिम टटेल केसेसखौ नायोब्ला 4,161 हगारना डिसचार्ज खालामनाय जाबाय 34,421। एक्टिभ केस दङ 13,622। थैनाया सा 115सिम बांबाय मैयासिम। आरो माइग्रेट दं 3। थ' दिनैनि एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामना